खुलुमबाय रायजोफोर कलकातानि जि रेप केस बेयाव गोदान गोदान आपडेट फैगासिनो दोङो गोदान गोदान एभिडेन्स सिबिआइफोरा मोनगासिनो दोङो आरो दिनै बे भिडिअआवबो नोंथांमोननो खोन्थागोन आङो मा एभिडेन्स गोदान मोनखो सोरनिफ्राय मोनखो माबोरै मोनखो गासैखौबो बे भिडिअआव नोंथांमोननो डिटेल्सै खोन्थागोन आङो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ लाबोगासिनो थायो दा दिनै फुङाव सिबिआइफोरा बै सन्दीप घोषनि न'आव थांदोंमोन आरो बिनि हिन्जावजों एसे रायज्लायनो नाजायो आरो बै रायज्लायनायाव सन्दीप घोषनि हिन्जावा गोबां एभिडेन्स सिबिआइनि आखायाव होयो आरो होनायनि कारना जाबाय बियो निजेयानो बुंनानै लायो जे आं हिन्जाव मानसि जानानै सासे हिन्जावनि दुखु खस्थ'खौ मिथियाबा माबोरै जागोन आरो बिदि बुंनानै बियो सन्दीप घोषनि जि अफिसाव सीसीटीवी केमेरा दंमोन बिनि फुटेजआ बै सन्दीप घोषआ न'आव लांनानै दोनखुमाना दोन्दोंमोन आरो बेखौनो बै हिन्जावा सिबिआइनि आखायाव गथायना होयो आरो बेखौ गथायनाय लोगो लोगो गोबां कुवेश्चन ओंखारफैबाय दा जेराव माने नोंथांमोनाबो खोनासंनानै सानगोन जे मा जामारबाय दोङो बे केसआव आरो आंबो भिडिअ बानायनो ओरैबायदि कनफिउज जागासिनो दोङो जे दिनै माबा मोनसे बुंदोंबा गाबोन आरो बेखौनो उल्थाय बुंनांगो बेफोरबायदि गोबां बयहाबो निउज चेनेलफोरानो जाथो बा सिबिआइफोरानो जाथो बा नोंथांमोना खोनासंनायफोरानो जाथो बयबो कनफिउज जाना दोङो बे मोनसे केसखौ लानानै दिनै जि सीसीटीवी फुटेज होदो बे भिडिअखौ नोंथांमोनाबो नाय आरो बे भिडिअआव नोंथांमोना नुनो मोन्दों बै डक्टर हिन्जावखौ गुबुन थाइसे जायगानिफ्रायसो बुग्लि बुग्लि लाना फैनानै बै सेमिनार हलाव गारसोनानै दोनफैनाय जायो आरो खोनानो मोननाय मथै बे गासै जाथाया बै सन्दीप घोषनि जि केबिन दंमोन अफिस दंमोन बै अफिस न'आवसो बुथारनाय जायो आरो बे अफिस न'खौ हरसे केमिकेल माबा माबि होनानै माने साफा खालामनाय जादों माने बिनि जि एभिडेन्स दंमोन बेफोरखौ सब क्लिन खालामजोबनाय जादों होननानै मिथिनो मोनो आरो गोबां मानसि दा एरेस्ट जागासिनो दङ आरो सिबिआइआ दा थिग खालामबाय जे एभिडेन्स नागिरनाया उनाव जागोन दा जायनि सायाव सन्देह जायो बेखौनो जोङो ग्रेप्टार खालामगोन बेफोरबायदि माने सिबिआइआ बुंदो आरो खोब थाबैनो बिनि माने फाइनेल रिजाल्टआ मोनफैथारसिगोन नोंथांमोनाबो हयथ' बिनि थाखाय नाजागासिनो दोङो बा जोंबो नाजागासिनो दोङो जे थाबैनो बे केसआ क्ल'ज जाथो आरो बिनि गासै डिटेल्सआ ओंखारबोजोबथो दा गोबां कुवेश्चन माबोरै जे बै सेमिनार हलाव इखालि दरजाखौबो मारियाखैमोन गतिके बै डक्टरा इमान गोबावदो बेयाव उन्दुनानै दंमोन बिखौ नागिरनो मानो रावबो थाङाखै आरो लोगोसे कुवेश्चना ओरैबायदि जायो जे सन्जय रायआ जुदि बिखौ हारसिङै बेयाव बुथारदोंबा एसेबाबो दावराव दावसि जादों मानोना सन्जय रायआ लोंनानै फैखानाय मानसि फेखानाय मानसि आरो फेखानाय सासे मानसिया बै हिन्जाव मानसि सासेखौ इमान माने कन्ट्रल खालामनो बियो हाया जे हारसिङैनो आथिं थोंनैखौ फोखावना होगोन बा बिनि आखाइखौ सेफायना होगोन गोदनाखौ माने मटखायना होगोन बेफोरबायदि खामानिखौ हारसिं जेब्लाबो जानो हाया गतिके इदि जाथाया जाबायदोंमोन बै समाव मानो रावबो खोनायाखैमोन मानोना बे जाथाया ओरैबायदि जायगायाव जायाखै जेन बिराद 5 किल'मिटार 10 किल'मिटार गोजानालागै रावबो गैया बेफोरबायदि जानोनो हाया बेयाव सन्दीप घोषआ बुंदो जे बै सेमिनार हला साउन्ड प्रुफ मोनसे रुममोन मानोना बेयाव मिटिं एरि जाबाय थायोमोन क्लास एरि जाबाय थायोमोन बिनि थाखायनो बे हलखौ साउन्ड प्रुफ बानायदोंमोन नाथाय जेसेबां साउन्ड प्रुफानो जाथों बै हरनि 3 o'clock 4 o'clockआव बेफोरबायदि जेमान साउन्ड प्रुफानो जाथों एसेबाबो बै जायगायाव थानाय खाथि खालायाव थानाय सुबुंफोरा खोनाथारगोन आरो लोगोसे बेयाव साथाम साब्रै डक्टर दंमोन बै डक्टर साथाम साब्रैया मानो खनसेबो माने बै केसखौ बिसोरो खोनायासै अबेयाव दंमोन बिसोरो मा खालामना दंमोन गोबां कुवेश्चन बेफोरबायदि ओंखारबोदो आरो लोगोसे 6 o'clock मर्निं बै हिन्जावखौ नायनो थांदोंमोन सेमिनार हलाव सासे डक्टर बेखौबो सीसीटीवी फुटेजाव मोन्दों आरो बै डक्टरा बुंदो जे आं थांबाथाय बै हिन्जावा उन्दुना दंमोन अब्ला नोंथांमोना नाय 6 o'clock बै हिन्जावा उन्दुना दंमोन आरो बिनि दसे उनाव सासे
नार्सआ थांनानै नुहैयो जे बे हिनजावा थैनानै दङ अब्ला थैनानै थानाय आरो उन्दुनानै थानाय मोननै डिफारेन्स मोनसे माने जा रखम उन्दुनायनि एक्सना माबायदि जायो आरो थैनानै थानाय सासे मानसिया गोलैसोना थानाया माबायदि जायो बिनि डिफारेन्सखौ बै डक्टरा मानो मिथियासै बेबो मोनसे कुवेश्चन आरो बै डक्टरखौबो सिबिआइआ लांनानै सोंहैदो आरो बै डक्टरा बुंदो जे आं एक्चुअलि दरजाखौ पुरा खेंजोबा गारानो एसेल' माबानानै नायदोंमोन आरो बै नायनायाव आं नुहुरो दे बिनि आखाइया माने ओरै खाफालाव थानाय जों जेनेरेलि जाबायदि उन्दुयो आरो लोगोसे कुवेश्चन बै उन्दुना थानाय हिनजावा ससमा मानो गानदोंमोन उन्दुना थानायाव जेसेबां मेगनजों नुयि मानसिबाबो ससमाखौ मेगनाव लानानै जेब्लाबो उन्दुआ बियो नाथाय बै गोथैसोनि माने मेगनाव ससमा दंमोन जाय ससमायाव माने मोखाङाव जोनानै बै सन्जय रायआ बै ससमाखौ बायदो होननानै सन्जय रायआ खोन्थानानै लायो नाथाय उन्दुना थानायाव माबोरै बियो ससमा गानखो बेफोरबायदि गोबां कुवेश्चन फैनानै माने दा नुजाथिफैदो आरो बिनि थाखायनो सिबिआइफोरनो जोबोद गोरा जाबोदो बे केसखौ सल्भ खालामनो थाखाय हयथ' जानो हागौ बै डक्टर हिनजावा बेदि हस्पिटालाव जानाय गोबां माने करापसनफोरनि बाथ्राफोरखौ मिथिदोंमोन जायनि थाखाय हयथ' बै सन्दीप घोषानो जाथो बा बेयाव थानाय सोरबा डक्टरफोरानो जाथो बिसोरो गिनानै बे प्लेनखौ खालामदो होननानै माने सिबिआइफोरा सन्देह खालामगासिनो दोङो आरो लोगोसे गोबां माने दा कलकाता पुलिसनि सायावबो दायफोरा मोनफैबाय दोङो मा होनो बै हिनजावनि जाय माने मौमितानि बिमा बिफाया बुंदो जे जोङो जेब्ला गोथैसोखौ लायनो थाङोमोन अब्ला पुलिस अफिसार सासेया बिसोरखौ स्रि थानो होनानै माने रां जासिदोंमोन जे बे केसखौ बेयावनो सेस खालाम जेबो माने केस खालामनाङा बेबो मोनसे गेदेर बाथ्रा मानो बिथांमोना बे केसखौ माने क्लज खालामनो होदोंमोन आरो लोगोसे बै सन्दीप घोषआ फार्स्ट बै न'खराव फन हरनानै खोन्थाहरदोंमोन जे बियो सुइसाइड खालामदो होननानै आरो दसे उनाव माने बिनि बाथ्राया चेन्ज जाबावो जे बियो नर्मेल माने माबा मोनसे जानानै थैदो होननानै आरो बियो एफआइआर होआलासिनो मानो बियो बेखौ माने पस्टमर्टम खालामो गतिके बे केसखौ माने सल्भ खालामनाया जोबोद गोरासै थेवबो जोङो आसा खालामबाय दोङो थाबैनो बे केसा सल्भ जाथों आरो सिबिआइफोराबो सान हर नांगासिनो दोङो आरो नोंथांमोना गुबुन निउसफोराव नुनो मोनदों सानफ्रोमबो बै आरजि कर हस्पिटालनि मोखाङाव हाजार हाजार मानसि हराव गावसोरनि न'फोरनि बा बै एलाकानि लाइटफोरखौ अफ खालामजोबनानै केन्डेल लानानै जनानै बेयाव प्रटेस्ट खालामगासिनो दोङो जे बिथांमोननि बुंनाया जेब्लासिम बे केसा सल्भ जाया अब्लासिम बिथांमोना बे केसाव माने बै प्रटेस्टखौ खालामगासिनो थागोन आरो जायखिजाया नोंथांमोनाबो जुदि बे केसखौ सल्भ जानो नाजादोंबा बै दायनिगिरिखौ साजा होनो नाजादोंबा बे भिडिअनि सिङाव कमेन्ट्स बक्सआव वी निड जास्टिस होननानै लिरहर आरो आंबो नाजागासिनो दोङो थबनो बे केसा सल्भ जाथो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।